उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो हारि माहारियारि बिथांमोननो गासै नोगोरारिफोरनो आं सिगांग्रो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 50 बोसोरनि जा सनाथि फोरबो फालिथाय बेफोर सनाथि फोरबो फालिथायखौ जोङो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नोलोबारि फोथार बेयाव 19, 20, 21 जानुवारि 2021 मायथाइयाव खुंनो थाखाय जों थि खालामदों सानथामनि हाबाफारि लानानै। दा बेवहाय जोङो सिगांग्रो 19 खालाराव जोङो फुंनिफ्राय गाहाय पेन्डेलखौ बेखेवजेननानै लोगो लोगोनो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ जों लादों। जेरै गेलेमु आयदायाव जोङो भलिबल आरो काबादि माराथन रेस बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो हाबाफारियाव रनसायना दोनदों। आरो लोगोसेयैनो जोंनि बर' हारिनि जे देंखो मुसे बेनिफ्राय गोबांथार देंखोगिरिफ्रा जोनोम जाबोदों बेखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गल्डेन जुबिलियाव जों 1, 2, 3 देंखो मुखौबो बादायलायनाय हाबाफारिखौ होनाय जादों। दा बेनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि जिल्लानिफ्राय मोजांथार खनगिरि बिथांमोना जोनोम जागोन। आरो लोगोसेयैनो जोंनि जिल्लानि डेलिगेट सेसनाव जोङो गासै डेलिगेटखौ 3000 डेलिगेट्सआ बाहागो लागोन बेखौ जोङो फोरमायनो हायो। मानो होनब्ला बेयो गल्डेन जुबिलि हिसाबै जोंहा जिल्लानि सिङाव गं 22 दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ। बे गं 22 दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 3000 डेलिगेट्सफ्रा बाहागो लाफैगोन। आरो बिनि गेजेरजों जोङो मोजां मोनसे बर' समाजखौ दानायनि जि रिजलिउसनफोर बेखौ लानो थाखाय जोङो थि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि बेखौ मोजां रोखोमै मावफुंनायनि रिजलिउसनफ्रा बै डेलिगेट्सनि गेजेरजों फैगोन। आरो फिनै 20 खालाराव जोङो फिरफिरा बिरहोखांनायनि उनाव जोंनि आइजो समाजखौ आइजो माहारिखौ जौगाखां खालामनो थाखाय आइजोफोरनि सेमिनार मोनसे लानाय जादों। आरो गोजौ थाखोनि जा सोलोंथाइ लानाय आरो सिभिल सार्भेन्ट बोरैहाय जों मोननो हायो बेनि मटिभेसन हिसाबै जोङो जायफ्रा ग्रेजुवेट PG खालामनानै बा खालामबाय थादों फरायसाफोर बेफोरखौ बिथांमोनखौ लानानै जोङो बिनि सायाव मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों सोलोंथायारि सावरायनाय। आरो लोगोसेयैनो जोंनि बर' समाजा जिहेतुके 80% न'खरफ्रा आबादजों गसंथानानै थानाय। दा बिनिखायनो आबादखौ लानानैनो जोङो जिहेतुके हारि हिसाबै थांना थानाय मोनसे हारि। दा बे आबादनिफ्राय बोरै न'खरनि रांखान्थियारि समाजनि रांखान्थियारिखौ बा गोजौ खालामनो हायो बे उद्देশ্যजों जोङो आबादारिफोरनिबो गोनांथार मोनसे सावरायमेलखौ बै हाबाफारियाव जों लानाय जादों। आरो लोगोसेयैनो जोङो जोंनि हारियाव जिहेतुके गोबां समायना रमायना हारिमुनि माखासे मावनांगौ हाबाफारिफोरखौ जोङो लादों। बिनि गेजेरावनो जोङो कालचारेल एक्सचेन्ज खालामनायजों लोगोसे कालचारेल जि डेम' बै कालचारेल हारिमुवारि डेम'खौ बेयाव बे गल्डेन जुबिलियाव जों लानाय जादों। दा बेयाव जिल्लानि खुंगिरि बिथांमोनखौ जोङो लिंनाय जादों। आरो लोगोसेनो बै आइजोफोरनि थाखाय जि सावरायमेल बेयाव स्पेसियेलि आइजोफोरनि आलासिफोरखौनो जोङो इनभाइट खालामदों। आरो बै फरायसाफोरनि थाखाय सोलोंथायारि जा सेमिनार बे सेमिनारावबो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय मुलुगसोलोंसालि आरो जौसिन फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै जोङो बेयाव जों सेमिनाराव रिसर्स पार्सन हिसाबै बिथांमोनखौ लिंहरनाय जादों। आरो लोगोसेयैनो आसामनि APSCनि जा सोद्रोमा बिथांमोनखौ बेयाव हांख्रायनाय जादों। बिथांमोना बाहागो लाफैगोन जोंनो बाथ्रा होबाय। आरो लोगोसेयैनो जोबथा सानखालि 21 खालाराव जोङो फुंनिफ्राय जोङो हाबाफारि लादों। बेयावहाय फुंनि समाव जोङो बोसोरफ्रोमबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्ट जयै जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगासार जानाय सुबुंनो जोङो बान्था होनाय जायो। बे बान्थाखौ थांनाय देग्लायनि 2020 मायथाइनि होनो गोनांखौ जों बे गल्डेन जुबिलियाव होगोन। दा बिथांनो जोङो बान्था मोनगिरिखौ जों फोसावबाय। बिथाङानो जाहैबाय मुस्रिमा
अनजुलुता बर' बिथाङा इन्टारनेसनेल एथलेटिक्स बेनो होनो थाखाय जोङो थि खालामदों आरो बे बान्थाखौ बै 21 तारिखनि फुंबिलि समाव होगोन आरो लोगोसेनो बै सानखालि जोङो जिल्लानि साफ्रोमबो आफादगिरि नेहाथारि जानानै खामानि मावलांनाय बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो लोगोसेनो बै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि फेमिलि मेम्बारफोरखौ लिंहरनानै जोङो जिल्लायाव मुंख्लं जालाय गासै 239 फेमिलिखौ लिंहरनाय जादों फेमिलि मार्टियार फेमिलिनि मेम्बारफोरखौ बिथांमोनखौबो जोङो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मान बावनाय हाबाफारिखौ जों लादों आरो लोगोसेनो 21 खालारनि गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ हांख्रायदों गाहाय आलासि महरै आरो बेयावनो जर'खा आलासि महरै जोङो आथिखालनि बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो लोगोसेनो बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथांमोनखौ बे अपेन सेसननि आलासि महरै जोङो हांख्रायनाय जादों आरो बे अपेन सेसनाव जोङो जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनाय सुबुंफोरा गासै 1 लाखनिबो बारा जागोन बेखौ जों दिनै फोरमायनो हायो मानो होनब्ला जोङो बे सानथामनि गोलावथार हाबाफारियाव जोङो एगजिबिसन लादों हारिमुनि जि बादायलायनाय बेखौ लादों गेलेमुनि बादायलायनाय बेखौ लादों आरो गुबुन गुबुन जे बिथिङाव जिखिनि एगजिबिसनाव डिपार्टमेन्टेलि स्टरफोरा बाहागो लाफैगोन बेनिखायनो बेयाव गोबांथार सुबुंफ्रा बेयाव फैनानै गोबांथार रोंगौथिफोरखौ मोनलांगोन बेखौ जोङो दिनै फोरमायनो हायो बेनिखायनो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो जिल्लायाव थानाय हारि माहारि धोरोम राव सायख'वा जासे बे गल्डेन जुबिलियाव बाहागो लानो थाखाय बयखौबो खावलायबाय गोजोन्थों।